खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ गोदान भिडिअ'आव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय बावहरनायजों लोगोसे रंजालि बैसागुनि बयनिसिमबो गाहाम हामलायनाय बावहरनाय थाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव 15 एप्रिल 2025 मायथाइ एबा 1 बैसाग दान 1432 मायथाइ मंगलबारनि सानसेनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोना भिडिअ'खौ नायना मोजां मोनगोन। गिबियावनो दङ मेष राशि। गोदान सुबुंफोरखौ लोगो हमनायनि खाबु दं। गोबां सुबुंफोरा नोंथांनि थाखाय हेफाजाब होनो हागौ। सुबुंफोरा नोंथांखौ अनफागोन। दिनै नोंथाङा जोबोद सेनसिटिभ जानो हागौ। मोनफ्रोमबो बाथ्राखौ नंगुबै बाथ्रानि सायाव बिथा खालाम। मोजां मोनलायनाय आरो जुलियारि सोमोन्दोआव जौगानायनि मोनसे मोजां जाथावना दं। नोंथाङा गोजाम लोगोफोरनिफ्राय मदद मोनगोन। नोंथाङा खामानिनि जायगायाव मोनसे गोदान मावथांखिबो मोननो हागौ। नोंथाङा समाजारि हाबाफारिफोराव बाहागो लानो हायो। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 8 आरो खाफालगोनां गाबा जादों गोथां गाब। वृषभ राशि। साख्रि लाग्राफोरनि थाखाय समा मोजां नङा। सिनाय मोनै बाथ्राफोरखौ मोगा-मोगि खालामनाय समाव सांग्रां जा। जिरायनो एसे सम ला। नोंथांनि खामानिखौ नोंथांनि नखरनि समनि थाखाय हेंथा दाहो। गावनि नखरखौ जिरायनाय सानाव लांनो थाखाय एसे सम दिहुन। बाहागोआरिफोरा हेफाजाब होगोन नाथाय नोंथांनि नाजानायखौ गोरोन्थि बुजिनो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफालगोनां गाबा जादों गोजा गाब। मिथुन राशि। बे राशिनि सिङाव थानाय सुबुंफोर जाय फेशन डिजाइनार, दिनै मोनसे गाहाय हाबाफारियाव बाहागो लानो खाबु मोननो हागौ। देबी बिमानि अननायजों नोंथाङा माबा मोनसे खामानिनि थाखाय मान मोनगोन। बेजों लोगोसे देंखो आरो रोजाबनाय आयदाजों सोमोन्दो गोनां सुबुंफोरा मख'जाथाव सिनायथि मोननो हागौ। नोंथांखौ मोनसे एमएनसि कम्पानियाव मोगा-मोगिनि थाखाय लिंहरनो हागौ। नोंथांनि जाफुंसारनाया रोखा जाबाय। राङारि जौगानायबो जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 6 आरो खाफालगोनां गाबा जादों गोमो गाब। कर्क राशि। दिनै मोनसे गोदान आबहावा आरो गोदान लोगोफोरा नोंथांनो मोनसे गोदान मोनदांथि होगोन। गोबां खस्थ' आरो गोब्राब नाजानायनि उनाव नोंथाङा मुलाम्फाफोरनि खहाजों मोगा-मोगि जानांगोन। सानथावै जाथायफोर जानो हागौ। नोंथांनाव जिरायनायनि थाखाय थोजासे राहा आरो सम थागोन। गावनि सावस्रिनि सायाव जुनिया नोजोर हो। खैफोद गोनां आरो रोखा खालामनायजों सोमोन्दो गोनां खामानिनिफ्राय गोजानाव था। गेदेरफोरनि सुबुरुनखौ ला। दुखु आरो बेरामनिफ्राय रैखाथि था। नखरारि जेंनाफोरखौ गोनांथि हो। गोबाव खालामाजासे बेनि सायाव सावराय। मानोना जेब्ला बे जेंनाया सुस्रांजागोन अब्ला न'आव थानाया जोबोद गोरलै जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सा, खाफालगोनां अनजिमाया जादों 2 आरो खाफालगोनां गाबा जादों गोथां गाब। सिंह राशि। नोंथाङा गोनांथार हाबाफोरखौ फोजोबनायाव आबुङै गोसो होगोन। दिनै रां आरो थुलुंगाया बांनो हागौ। नोंथांनि गोबां हाबाफोरखौ थि समावनो फोजोबनो हायो। नोंथांनाव माखासे गोदान आरो गोसो बोनो हानाय मोनदांथिफोर थानो हागौ। दिनै नोंथाङा मुखुब आरो सांग्रां जागोन। नोंनि जिउ लोगोरिजों सोमोन्दोआव जौगानायनि नेरसोनफोर दं। दान्थे-बिदान्थेफोरखौ सुस्रांनो हायो। दिनै नोंथाङा मोनसे गोदान साख्रि एबा फालांगिनि महर होनो हागौ जाय इयुनाव गासैखौबो सोलायनो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सा-सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 9 आरो खाफालगोनां गाबा जादों फान्थाव गाब। कन्या राशि। दिनै नोंथाङा गुबुन गुबुन फुंखाफोरनिफ्राय मुलाम्फा जानो हागौ। नोंथांनि माखासे हाबिलाफोरा आबुं जानो हागौ आरो नोंथांनाव गोदान आरजिनायफोर थानो हागौ जेराव नोंथांनि सुखुखौ लाफागोन। नोंथाङा मोनसे जौगालु आरो गोजोन नखरारि जिउ खुंगोन आरो नखराव फालिथायफोर जानो हागौ। नोंथांनि गथ'फोरनि दिन्थिफुंनाया नोंथांनि सायाव गोग्गानाय आरो रंजानायनि मोन्दांथि सोमजिहोगोन। नोंथाङा नोंथांनि न'खौ लुनायाव एबा माखासे फोसाबनायाव गोबां बिबांनि रां बाहायनो हानो हागौ। नोंथांनि बिमाया माखासे फिसा-फिसौ बेरामफोरजों भुगिनांनो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला-सानजा,
खाफाल गोनां अनजिमाया जादों 8 आरो खाफाल गोनां गाबा जादों मैनि गाब। तुला राशि। दिनै नोंथाङा माखासे जेंनाजों मोगा-मोगि जानो हागौ। जुदि नोंथाङा न'निफ्राय बायजोआव थांगासिनो दं, अब्ला माखासे जाग्रा आदार लांफानो आरो लोंनो थि खालाम। लोगोसे गावनि सावस्रिखौ मोजाङै जोथोन ला। बै राशिनि हाबा जानाय सुबुंफोरा हाबा जानाय जिउआव गोजोननाय मोनगोन। लाइमोनफोरा बिसोरनि थाखाय जाफुंसारनायनि गोदान दरखं बेखेवनाय मोननो हागौ। नोंथाङा गथ'फोरजों माखासे सम हगारनो खाबु मोनगोन। बिमा दुर्गानो पारफिउम जासि आरो नोंनि थाखाय गासैबो मोजाङै थांगोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों सोनाब, खाफाल गोनां अनजिमाया जादों 7 आरो खाफाल गोनां गाबा जादों रेजें निला गाब। वृश्चिक राशि। दिनै जेब्ला गोनांथि जागोन अब्ला नोंथाङा थारैनो मदद मोनगोन। सासे गोजाननि सोमोन्दोआरिनिफ्राय सानस्लाबै खौरांआ नोंथांनि सानखौ गोजोंसिन खालामनो हागौ। गावनि आदारनि सायाव जुनिया नोजोर हो, नङाब्ला नोंनि सावस्रिया खहा जानो हागौ। नोंथाङा गोदान जि-जोम आरो गहेनाफोर बायनो थांनो हागौ। नोंथाङा खामानिनि जायगायाव बिखान्थिफोराव मुखुब थागोन। नोंथांनि सानफ्रोमबोनि हाबाफोराव गोसो हो आरो मोजां सावरायलायनाय गायसननो थाखाय थि राहा ला। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों खोला, खाफाल गोनां अनजिमाया जादों 8 आरो खाफाल गोनां गाबा जादों रोजा निला गाब। धनु राशि। दिनै नोंथाङा नोंथांनि मोनदांथिफोरखौ मोजाङै फोरमायनो हागोन। जुदि सोमोन्दोनि बागै मोगा-मोगि एबा सावरायनाय जायो, अब्ला बियो नोंथांनि थाखाय मोजां जागोन। जुदि नखर एबा लोगोफोरजों माबाफोर आयदा थाबथानानै दं, अब्ला बेखौबो सावराय। मोनसे गोथौवै सावरायनाया माखासे गोनांथार जेंनाफोरखौ सुस्रांनो हानाय गोहो दं। नोंथाङा खामानिनि जायगायाव जोबोद जाफुंसार जानो हागौ। गथ'फोरनि सोमोन्दै मोजां खौरां मोन्नायनिबो खाबु दं। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों सोनाब, खाफाल गोनां अनजिमाया जादों 9 आरो खाफाल गोनां गाबा जादों गोजा गाब। मकर राशि। जिउ राहायारि जौगानायनि मुलाम्फा लानो आरो नागिरनो थाखाय बेयो मोनसे मोजां सम। राजखान्थिगिरिफोरा गोहोआव फैनो हागौ आरो गुबुन हादोर दावबायनायनि नेरसोनफोरबो दं। गोदान मावथांखिफोरा डायनामिक जानो हागौ। नोंथांनि खस्थ'नि रांखान्थियारि फिथायखौ मिथिनो गोख्रै दाखालाम। गावनि सहायनायनि सायाव हमथानो आरो मोनसे साजायनाय आरो मोगथाङारि नोजोरखौ लाखिनाया बयनिख्रुइबो साबसिन। सोमोन्दोफोरा मोनसे आनजाद नायनाय खोन्दोनि गेजेरजों थांनो हागौ। राफोद आखुआ नोंथांनि थाखाय मोजां फिथाय होगोन। नुनाय आरो बिगुरजों सोमोन्दो थानाय जेंनाफोरबो जानो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों सानजा, खाफाल गोनां अनजिमाया जादों 2 आरो खाफाल गोनां गाबा जादों गुफुर गाब। कुम्भ राशि। बे सानाव नोंथाङा गासैबो रोखोमनि जिंगानिफ्राय उदां जागोन। नोंथांनि गासैबो हाबाफोरा गोरलैयैनो सुस्रांजागोन। दिनैनि साना बे राशिनि आइजोफोरनि थाखाय मुलाम्फा गोनां जागोन। नोंथाङा नोंथांनि गथ'फोरजों शपिं खालामनो थांगोन। नोंथाङा माबा मोनसे आयदायाव रेहाय मोननो हागौ। फालांगि आयदाजों सोमोन्दो थानाय बे राशिनि फरायसाफोरा दिनै साख्रि मोननो हागौ। नोंथाङा रांखान्थियारि मुलाम्फा मोनगोन। जायहा गावसोरनि श'रुम दं, बिसोरनि थाखाय दिनैनि साना मुलाम्फा गोनां जागोन। सानदुङा नोंथांनि गासै न'आव हाबगोन आरो नोंथाङा धोन मोनगोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों खोला, खाफाल गोनां अनजिमाया जादों 9 आरो खाफाल गोनां गाबा जादों रेजें गोमो गाब। मीन राशि। दिनै नोंथाङा लोगोफोर आरो आंगोफोरजों मोनसे समायना दावबायारि थावनिखौ नागिरनानै रंजानो हागोन। जुदि नोंथाङा नोंथांनि मुवा बेसादफोरखौ जोथोन लाया, अब्ला बेफोर खावजानो एबा गोमाजानो गिनाय थागोन। नोंथाङा गावखौ साजायना दोनगोन आरो साहसजों मोगा-मोगि जानांगोन। नोंथाङा गोदान कन्टेक्टफोर गायसननो हागोन। लोगोफोरा हेफाजाब होगोन आरो नोंथांनि नखरारि जिउआ जिउगोनां जागोन। गोलाव समनि थाखाय रां थिसननाया मुलाम्फा गोनां नङाबो जानो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों सानजा, खाफाल गोनां अनजिमाया जादों 4 आरो खाफाल गोनां गाबा जादों गोजा गाब। अब्ला दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। नोंथांमोनहा बेबादिनो सानफ्रोमबोनि फानजामुथिखौ मिथिनो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो कमेन्टबो खालामनानै होलांब्लानो जाबाय। गोजोन्थों।